खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो बड' एसएम आपडेटआव बरायबाय। दिनै नोंथांमोननि सेराव गोनांथार बर' रादाबखौ फिन लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे फारियै नायलांदो। गिबि रादाबाव दं मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ गा 37थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सानाव मान बावदों। दिनै बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गा 37थि रुंसारि सान। बड'फानि रुंसारि सानाव बिपिएफनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ मान बावदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम गामि बरागारि दतमानि थुलुंगाफुरियाव बड'फानि रुंसारि सान फालिदों। मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रिया बर' हारिखौ जोबथा सिमांखौ जाफुंहोनायाव लामा दिन्थिगोन होननानै आसा खालामो। बिथांजों लोगोसे बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान बावनानै टुइट खालामो। दुखुनि खौरां, मोनसे समनि मिरु एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीनि देहाया हरखाबै बेरामाव गोग्लैनायाव आइसिइउ रुमाव थिसननो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों। बिथां गेदेमानि गाहाम देहानि थाखाय गोबां सुबुंफोरा इसोरनि सेराव आरज गाबदों, जाहाथे बिथां गेदेमाया थाबैनो बे खैफोदनिफ्राय उदां जानानै मोजां सावस्रि लानानै जोंनि गेजेराव नुजाफैफिननो हायो। महामारी कर'नाजों दावहा नांनो मिरु सरकारा रायजो सोरखारनो 8,873 कौटि राङै फोसावदों। बे समाव कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै कर'ना जिउसानि गोसारनायखौ होबथानो रायजोआव हेफाजाब होनो मिरु सरकारा स्टेट डिजास्टार रेसपन्स फान्डआव रायजोआव हेफाजाब होनो 8,873 कौटि राङै फोसावदों। कभिड-19नि गोसारनायखौ होबथानो रायजो सोरखारफोरनो स्टेट डिजास्टार रेसपन्स फान्डनिफ्राय 50% खरसा खालामनो गनायथि होनाय जादों। मिरु नखर मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला रायजो सोरखारा 8,873 कौटि रांनि खावसे बाहागो 4,436 कौटि रांखौ कर'ना जिउसाजों दावहा नांनो, कर'ना जिउसाखौ फोजोबस्रांनो आरो कर'ना जिउसाखौ रायजोआव रैखाथि होनो रायजो सोरखारा खरसा खालामनो हागोन होनना बुंथिदों। मख'थावनादि 2021-2022 मायथाइनि गिबि किस्तिनि गेजेरजों हादोराव कर'ना महामारिनि थासारिखौ नोजोर होनानै मिरु सोरखारा गोख्रै SDRF नि गेजेरजों रायजो सोरखारनो दैथायहरनाय जागोन होननाबो मिरु नखर बिफाना फोसावना होदों। दुखुनांथाव खौरां, मुंदांखा असमिया मेथाइगिरि परबिन परीआ कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै जिनार्सि हस्पिटाल गुवाहाटीआव दिनै फुंबिलि समाव जिउ गोमाबाय होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मैया मोनाबिलि 8 रिंगासोआव क'क्राझाराव 10 थाखोनि फरायसाखौ पुलिसफोरा फायरिं खालामना आथिङाव गावनाय जाथायनि सायाव लाइमोना बिनि सायाव बुंदों दि जों आराम फैनानै जोङो सिगारेट गयारि जानो होननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय 8:20 बा 8:30 जाबायमोनदां, बेखौ टाइमखौ नायजोबासै जोङो। ओमफ्राय बाइकखौ दोननानै एसे साइडआव सिगारेट सोबनो नागिरबाय, बेयावनो दाना पुलिसफ्रा फैबाय, डाइरेक्ट गारियाव नांहां खालामफैबाय बिसोर बाइकखौ गावसिनि बलेर'जों आरो जोंनि बाइकखौ, लोगोनि बाइकखौ। ओमफ्राय दाना बेयावनो पुलिसफ्रा ओरै खारदावला जोब्बाय, जोंहाबो बाइकखौ साइड खालाम होननाय खोनाबाय नालाय साइड खालाम थांबाय, गारिखौ दांनाय लोगो लोगो दाना आथिङाव डाइरेक्ट फायरिं खालामबाय बिसोरो। जेबो जाहोन गैयालासिनो नोंखौ मानो डाइरेक्ट फायरिं खालामखो बिसोर? जोंबो जेबो बुंनो हाया, जों मोनथियाना जेबो बिनि फारसे जेबो मोनथिया जोङो। दा फायरिं खालामनायनि सिगां नोंखौ रायलायगोराखै? जेबो रायलायाखै, डाइरेक्ट। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ अननानै लाइक, कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।